जों ताबोनि ओ बुरैमा बाय जों आफोरनि ओ खरक बुरै दङो जोंनि बरम गोनां एमडिसि दङो आं दङो डेभिड मुरा सिं दङो महाराजा सह खरक बा जेफ्रो सीट नि बागै सालायफ्रो किलानो आं नायबायसिरि हि साजाक इंगे बनो मुसाया जोंनि बरम गोनां रुनेल नबो बना नायफो महाराजानि तागारजलाबो बना नायफो महाराजा तो नासिरी तागारजला हि होर जाक डेभिड मुरा सिंह बन नासिरी हि होय रहा मिर्जा काथलिया जोंनि रुनेल बाबू नासिरी हि होय रहा जों जत याकालाय जबले थानसानि बागै इंगे तो मावो ओंखाबा जों साइमा खाबले ब 20 तारिखो जेफ्रो जॉइनिंग खायो आफ्रो नो खाबले आगे हिंके बिसिं बिसिं साम खाय तो ताबो के ओपन ले फाय हा बनि बुखोक्सिं ने कॉपलो हा आफ्रो ताबो गोसिनि बिसिङाव बहाय 20 खना हमले केंद्र मंत्री बाय थाङै मालायफो कटमा र चिनरनि बिसिङ थांबाय खा एक्सपर्ट बो खायजाखा न खोनानि र सोशल मीडिया वो किला ब्लॉक कमिटी नि ताबो निचेनि बरम गना प्रेसिडेंट सह खबै जत चिनि सब जोनाल चेयरमैन जॉइंट चेयरमैन जत न तिप्राम थाया का हि सोशल मीडिया वो ओ बीजेपी नि गोडी मीडिया नो थुं रहबायै सारा त्रिपुरा जे बने फातंसा बर थुं खायलायला हा चिनि मथानि एगेन्स्ट साम खायो ताबके महाराजा न फुं खाय साइ तं आं मालाय फैनाय होनो बयसलि खायरो फिलांखा जों चिनि लाइनि नांनाय महाय बरनो जों वाइट ए ब्लॉक जागारया मांनाय जे पार्टीनो जे नस्त खायमासिं खायैसि ताबो आं पार्टी बाइस दंनायफो आरो नों तो याकुं ताइ रग्राल हामले बोबाग्रा नबा हाजाफो बने पार्टी हिनाय नबा हाजायाफो अमतमा अथबा बने एग्जांपल आगिरो जों खोनावो ओ बहिनो कागनि पालमालिया ओङै बहि बर काहमाफो बकरा बाराहि कागफो हि हमने हा बने बकरा बारा साहिसि बहिनो कागफो हमा हा तिनि अम बाहायब्ले जोंले ग्रेटर टिप्रालेन मूवमेंट नि बांसि सभा खायतमसि पुननो सि हाजालियाफो नेने चिनि सादन मनि ब्लॉक प्रेसिडेंट नो सि हाजालियाफो पूरा ब्लॉक कमिटी नो सि हाजालियाफो बने अथ तांबा ओ बकरा बाराहि हमने हा जोंके और ब्लॉक कमिटी जतनि हायांग खतमा द आं पूर्ण साइचों हायांगखा ब्लॉक कमिटी प्रेसिडेंट होते सुरु खायवे 30 जना कमिटी तंगमन न जतनि सि बस आजाया वाइट एम नि फिलिप जमाते न खवै बने टीम पूरा 35 जना न साजाया के नंले बर साखाबा जों बनबो मासि बहाय बरनबो जों मासिनाय जों चिनि स्ट्रेंथ टेबो मा बारेनाय दिनै महाराजा बाय कल खायै मालायै फटो बुजागै फाइखेंया काचा एग्जांपल सानाय बुमा खरकसा बुमानि बोसा मांनै दङ खरकसा हिंखे बुमानो हाजा होय जे फ्रफ्र गोबाक दङ तै मासा हिंखेबानो बुमानि माइते मते होवो मै हेलेवो नाव फारो रिसुवो थुं बुमानि सामखायथेनो बसुबाय दङ अथस बुमा बाय कल थाइसबा साया नों सेबानो काहा होनाय बुमानो साबो हाजाको बुमानो जे फ्रफ्र आं हाजाव हि गोबाक तनाय नंदे हाजाको ने ना माइते मते हो मै छुङो निनि नक फारो बुमानि सामो खायो बनदे नों बुमानो हाजाको हि होना अमा हायसि दिनै अमा हाय प्रोग्राम खायफ्रो हिंखे बरक थुयाबो महाराजा बा हिंखे प्रोग्राम फाइखे महाराजानि गाना आसौयै गाना खे थाङै दंना अमा बहायसिब्ले जे बुमानो हाजाव हि जे फ्रफ्र गोबाक तनाय बुमानो हाजाव माने सिखलाया बनि सामनो डिस्टार्ब सिखायो जे बुमानो हाजानाय बखि बुमानि माइते मते होनाय निनि नाव फानाय सामो तांनाय नावब्राबारि फानाय बस बुमानो हाजाव तिनि सेम कंडीशन चिनि अरने ब्लॉक कमिटी नि जतनो बुबाग्रानो हाजाव बरखे बुबाग्रा बायसासि सिनि जायाख अथच बुबाग्रानो हाजावै सामो खाय दङ जतनो के नोंसोबानो बुबाग्रानो हाजाखौ होनायबा बनि राजबारियाव बुबाग्रानि राजबारियाव थाङै बुबाग्रा मालाय फायनाय कक साफायनाय बनो दिन होना बुबाग्रानो हसि हाजाया बुबाग्रानो नष्ट खायनि सिनायो बाहायके चिनि ग्रेटर टिप्रालेन मूवमेंट नो नष्ट खायनो बनसि बसाखथारो हानिबां जों बहाय लीडर बहाय
नेता तंनाय रनबो सिनि YTF रो स्ट्रंग के थांचा खलायगै बहायनबो जों मासिनि नाय तिनि जत तिनि ग्रेटा तिप्राले न मूवमेंट न आसक सक्सेस खाइफिमनि YTF नि भूमिका जतनि सै पांको देर मास सिनि पार्टी संसावै जेबाबे कष्ट खाइलेखा सिनि किला आमसायाव जों जेबाबे कष्ट खाइलेखा अमो जत जुबक उइनो पसिबल ताबक सिनि जुबक रक तेबो कष्ट मा खाइनाय सिनि जेनारेशन न जों बाहायके बैनि साइ कुसुको कारोमान बुबाग्रानि इमां दङ जों खोनाङो आसामाव थांखे द्वितीय त्रिपुरा होननानै मुसुयाहि साजाव आसाम बाय मिजोराम थांखे तमा साजा द्वितीय त्रिपुरा होननि मुसुयाहि साजाव निनि अमहायके मेघालय थांखे द्वितीय त्रिपुरा होननि मुसुया सेकेंड त्रिपुरा के बहुनानि मुसुक जाया तानि त्रिपुरा न हंके बै थुं सासन खाइपे हा ते माने ओ द भारत कमरै थांनाय हा हाय होनो जतनो द्वितीय त्रिपुरा होननानै मुसुक जायाफो महाराजा हंके बननो ताबो द्वितीय त्रिपुरा होननाय हाय होनो सि बैमार फ्रिनाय बहायजा खायनो नाय दङ तिनि जों ग्रेटा त्रिपुरालेन मांखा हंके चिनि जाति नॉर्थ ईस्ट नि बिसिङो जतनि साइ कुसुको कानाय आफ्रो हंके जों द्वितीय त्रिपुरा नाय त्रिपुरा हायनाय जत मासरनाय हानि बाङै चिनि YTF रो ओ चिनि त्रिपुरा न बै नॉर्थ ईस्ट नि बरक रो मासरनाय जा जेता बुबाग्रा वानसुमनि जेता बुबाग्रा मुसुकमनि चिनि त्रिपुरा न जतनि साइ नॉर्थ ईस्ट नि कुसुको खेतलांनानि मुसुकमनि बनो जों बुबाग्रानि सामुनो साररानि बागै जों चिनि आमसायव जों सामुमा खायनाय बुबाग्राबो जत कामी आमसाय फायै निरनो साफाय मेलिया जों मा बुजिनाय बनि जे बिसि बिजि लाइफ मासेया मानुंया माथुया सातुं होया वातै होया बुबाग्राना जत हाजाव फायदे बनि बुसाग न ब केयर खायनि मतसि उसको माया मुइतं दिनै आं सानानि मुसु जे आसो बिजि लाइफ फासि चिनि बुबाग्रा जोंनो हाजागमानि बागै निरावनो हाजागमानि बागै जतनि बोखानो नारंनानि बागै तमा तामो सिनाय जेसो बर इगो प्रॉब्लम तंथों बनसासि बुबाग्रा खानावै एकदम सिंपल के आदर खायै तंतों तिनि चिंतानि बुसिया चिनि जुबक रं मा सानाय जे चिनि दफानि बिसिङो ताबो फनो ग्रेटा त्रिपुरालेन माया हनाय रनो जों मा सानाय चिनि जुबक रं बैखे बाहायके तेलंगाना मा बैखे झारखंड बाहायके मा कलाइसाके मा हिखागाय न तेलंगाना 52 इयार मूवमेंट खायो 52 बছর बरक मूवमेंट खायो ताबक सिमा बरक 5-6 বছর खसी तिनि चिनि मूवमेंट बफ्रसि चेंबा मूवमेंट चेंमानि तुजेसनि आमल मूवमेंट चेंहा 2-3 বছর 4 বছর 5 বছর नों एदिसि माइ थांहा बनि परे चिनि मूवमेंट करिखा ताबक मूवमेंट चिनि बुबाग्रा नेतृत्व खायमानि 2-3 मास खायबा माइसे बर' सेटलमेंट नों थाङो 2-3 मास बुबाग्रा सामो माइसे 24-25 বছর के बबनो सेटलमेंट दयमालिया बाजुवनि आं बरनि रियांनि MP बरनो बार बोदोइ कप्लाय खाय रहमनि किन्तु ब मंसा खायलांमालिया तिनि बुबाग्रा न जेफ्रो दसरामो बुबाग्रा सावो बोरो र अरसिमा तंनाय पाता रवै बरनो एलति रवै अरनो तंरनानि व्यवस्था खायनाय बुबाग्रा हाय हनै आं रनाय हनै गसेफ्र गोबांमा लुकुर बुबाग्रा न टिकारी रबायखा ब MP बिया मिनिस्टार बिया MLA बिया ब बाहायके बोरो रनो सेटलमेंट रमना नु खाबले 2-3 दिन परे हेंके दिल्लीआव थाङै एग्रीमेंट खायबै चिनि कोनो मिनिस्टार नि 6 रोजानि तंगर चिनि तिप्रासानि मिसिङो केबो करै जे मिनिस्टार के चिमिसे आरो खायमाना हि हुनाय र ओ एग्रीमेंट ओ 6 रोजा करै तिनि चिनि ग्रेटा त्रिपुरालेन बो अमहायके न पसिबल नाय ताबक जे माया हि हुनाय र आसाम न कागै मेघालय मांखा बरक थानसाके चबा खायमानि बागै मिजोराम मांखा बरक थानसाके चबा खायमानि बागै तिनि जोंखे तानि माया खानायबा ताबक जे माया हि सानाय र बरक साक्सा न कॉन्फिडेंस करै साक्सा न कॉन्फिडेंस करै नि बागै तिनि बरक माया हि सावो
tini bubagra hingke bini negatif no positif kit langui jekpan phunogui ronai jat omongkha bubagra ni somai bubagra jekpan chini tiprasano north east ni joto ni sai kusuko te gnangko khaina ni bagui boni wan chongmung tongu chini economic tani develop khaya khanai ba nung je phal moi ko thung khai di tui tong kha hingke কিন্তু বইনি ওর হাইয়া রাজস্থান রক নিনি সিমলা নিনি হিমাচল প্রদেশ রক ইউটিউব নাই নাই বেদি বরনি ওর থালাই ফাংসাবো আসাইয়া মস থাইসাবো থাইয়া নিনি মাই মাই মাইসলা কলসা পর্যন্ত থাইয়া আর নি দেশ রক বাহাকে বরনি ন জাতি ন পজিটিভ খাইবি তাবো রাংসি বরক নাবাই মেয়া হিমাচল প্রদেশ রক টুরিস্ট খাইনি বইচিনামা খাইনি হিসি থাঙ্গই রাং রই মাতংবাই जों खेचिनि अर चाबाय नंबाय ताबक फानो जों तंमावो जों सुदु स्कोप नांगो जों सुदु अधिकार नांगो जों जे खाइमु सुमायनो जों मा खाइखे जों दाइतिनि डेभलप उनाय तिनि जे जों बिखरा खांग्रा मासे मानो याखे तंमानि आगिनि बुरा बुरिनि कगनो नंमैतो खाइदि आगि जों बिखरायाछि पान्डाराव अंगे जों माइदुल बाय मोइदुल कलाइवैछि आसो खुसिखे तंलाइवो बसिनि ट्रेडिशन छि राजा बंश हनै चामानि सासि ताकजो वानजै हाइके माजदिया खाइसे हि दुइटा माने चिकन चिकन आ प्राइभेट जों मायाव फुंया जों आगिनि चिमिनि चिनि बंश होनो काहांके चाइ फाइमानि गोबांखे चाइ फाइमानि बागै ताबक फानो चिनि लय तंख किन्तु चिनि इनकाम करिनि बागै जों चामालिया अमहाइसि तिनि बर हंके लय खाइ फाइजाक आफ्रो बिख्रानि बागै हानिबां आ पिस काइसा बाय बरके मायाव फंसामाव जोंखे चामाया अमं बरनि जिन गतसि बरक लय खाजाक ता माने बरक चिनि अर फाइवे चिनि बुखौ माने ता मसिनाय जोंबा मनगु बरनि बहावो सगो महाजा चिंतम तिनि कोटि कोटि ताइसिमफ्रा आं सामानि कोटि कोटि नि जे प्रोजेक्ट सबा माबा बरक मांसि मावो जोंबोनो मानाय ग्रेटा तिप्राले हांके साकिना खांके जोंबो जों माबा 69% बरक सिनाय पायो जों 31% सि मावो अथस जों सालायमा दं चिनि हा होनो चिनि हा न चिनि सासन खायनायनि बागै जों जबा खायहनै साजा हमले कम्प्रोमाइज जों पाइहा मासत मोंसा करे ख्याबोनि कम्प्रोमाइज पाइहा किन्तु चिनि बोबाग्रा कम्प्रोमाइज खाया अमो जों पयतो मासा नाय बोबाग्रा नसन पयतो चालिया हंके नों साकससे पयतो तासा सिरि हाइसि तिनि आं तमा साइतं खना आं तमा खायने निजे साकससन नों ग्रेन्डि ताना सिरि जे बोबाग्रा सामानो नों बिसा जाय हंके हानिबां आं कयनायनि मुसुबो सिनि वाइटिएफ जोंतेबो स्ट्रं मांनाय निनि केरियार नि बागै चिनि दफानि केरियार नि बागै चिनि सोसाइटि न जों जतनि साइ कुसको चिनि तिप्रासा दफानो बैनि साइ गोरोंको सिजाको खायनायनि बागै जों ग्रेटा तिप्रालेन जेकफानो नांगो बनो सक्सेस खायनाय हिंके चिनि आमचायावबो जों स्ट्रं मा खायनाय फायनाय विधानसभा नभेम्बर नो विधानसभा उवानि समाबना दंगो बनो नावै जों प्रिपारेशन मांनाय जों अ आमचायाव जेकफानो कप्लाय मांलायनाय जेफानो बासाथों अ जागा जों फना बासा खिसिंनाय अमाहायर कुनु दिनो जों वानसक लाया जों ग्रेटा तिप्रालेन मुभमेन्ट नि बागै जेफानो थों बोबाग्रा संगै रहा के जों मकमैनो चिनि अ आनारस मारियो जों बुद मारनाय अमसि जों समाय मांनाय दिनै जों आनि चाजाकमानि बरक उया हिंके जों बड'या हाइके वानसक खांके चिनि ग्रेटा तिप्रालेन मुभमेन्ट सक्सेस जों यांनाय अमसि